आङो दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो नागिरदों आरो दिनैनि ब्लगानो जाबाय जोबोर इन्टारेस्ट दिनैथ' जोंहा 15 आगस्टआव आङो माने इउटुब चेनेलाव भिडिअ होयो बिराद 1 इयारानो जाबाय आरो लोगोफोर माने आङो हस्टेलाव थानायजों समखौनो होनो सोलाबा आरो ओरैहाय दिनै इन्डिपेन्डेन्ट डेनि माने प्रग्राम जोबखांनानै जोंहा स्टुडेन्टफोरा गेलेगासिनो आरो गेलेनानै आङो दा मा होनो नै जोंना शुक्रबार हाथाइनि मा होनो बाजारा ओमफ्राय ओरैबायदि जादों लोगोफोर गगा मोनना लोमजानाया माने सानथाम सप्तासे बारलांसै आरो हामा ओमफ्राय बेखायनो जोङो मा होनो दाउ रोसि फुदुंनो होननानै आङो दहाय बाजाराव हाथायाव दाउ बायनानै लायदो आरो दाउ लकेल ओमफ्राय दा रोसिखौ फुदुंबाय आरो नायदो जि बरिया मैगं होनानै फुदुंगासिनो आरो ओमफ्राय दा ओजोंहायबो दिनै जोंहा शुक्रबार हाथाइनि थाखाय मा होनो अमा बेदर आरो अमा बेदर संनानै दोनखाबाय ओमफ्राय दा नै लोगो जावजों संगासिनो आरो बिथाङा दहाय माबा लाबोदोंमोन मा लाबोदोंनो साना भाजा बेखौ दा जानो नागिरदों आरो ओमफ्राय आं दिनैनि ब्लगा नायलांबाय थादो बेखिनियानो आरो